नोंथांनिनो ओनसोलनि माखासे मेगनजों बेमाराव गोग्लैनाय माखासे गोरिब सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय लानाय थांनायनि मोनसे हाबाफारि लादों मा जेब्ला गामि गामि बेरायबाय थादोंमोन बिभिन्न गामियाव हाबदोंमोन अब्ला बिभिन्न मेगनजों रिलेटेड बेमारनि कमप्लेन फैबाय थादों बा खोन्थाबाय थादों सोरबा नुथायथारा सोरबा एसे एसे नुयो दा बेफोर प्रब्लेमखौ खोनानानै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां हाबा मावनो हायो नामा सानबाय थानाय जादोंमोन आरो दिनै गमामायैनो मोनसे स्टेप लानाय जादों उदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालया होननायाव जोङो बे दा गिबि खेबनि थाखाय 11 जन मोनसे टीमखौ मेगननि ट्रिटमेन्टनि थाखाय जाय सिरियासलि अपारेशन खालामनांगौ दङ मेजर अपारेशन खालामनांगौ दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे टीम हरजेनबाय आरो आसा खालामो बिथांमोननि जिनाखि नुथाय जिनाखि मेगननि नुनाय बियो फैफिनो आरो जोंनि बे सोमखोर बुहुमखौ बिथांमोना गावनि मेगनजों नुफिननो हागोन होननानै मिजिंथिदों। मा अनखांनाय फैनानै नोंथाङा बे हाबाफारिखौ लानो गोसो नङा जेब्ला गामि गामि बेरायो बोराय बुरि बा सोरबा जाखांफुनाय गथ'फ्रानो मेगना एकदम नुथ्रा बेफोरबायदि बिभिन्न जायगायाव लोगो मोनबोदों आरो ट्रिटमेन्ट खालामनोबो थाखा फैसा गैया खरसायाबो बारा नाङा 6-7 हाजार थाखा नांगौ नाथाय बिनि थाखायनो ट्रिटमेन्ट लानो हाया दा बेफोरखौ नुनानै एसेबाबो गोसोआव गाबखांनाय फैदों आरो जोङो जुदि एसे एनैबाबो बिथांमोननि थाखाय मावनो हायाबा जोंलाय मानिथो बाहाय दा बिनि थाखायनो बेखौ सानखांनानै जोङो बे स्टेपखौ लाजेननाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि प्रब्लेम मोनबावोबा आरो साफा बेट्स वाइज जोङो लांनानै बेखौ ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय थांखि लानाय जादों जेसेबां हायो आवगायलांबाय थानो। ओरैबायदि मानसिफोर थायो गावनि जेनेबा मेगननि समस्या मिथिखानानैबो जेबो खबर लाया माया फाहामथायनि थाखाय जेबो राहा लाया माया बैफोर मानसिफोरखौ मा बुंनो सानो बिथांमोना चेकआप खालामबाय थानांगौ जेरावखि थाया मानो सिभिल हस्पिटाल दं अबा खाथिनि हस्पिटाल दं फ्रि एखमबा आइ चेकआप जायो दा बेफोरबायदि प्रग्रामफ्राव बा चेकआप जानायफ्राव लकेलफ्राव फैयोबा थांनानै चेकआप खालामनानै लानांगौ मेगनखौ जाहाथे बिनिफ्राय गाज्रिसिन जाबावा दा बिनि थाखाय बयबो एसे एवारनेस लाबोनांगौ दा बेखौनो आंनि खावलायनाय। আমি গাঁৱে গাঁৱে ঘূৰা সময়ত বিভিন্ন চকু ৰিলেটেড আমি ইছ্যুজবিলাক দেখা পাইছিলোঁ যিবিলাক বয়সীয়া আৰু যিবিলাক উঠি অহা ল'ৰা ছোৱালী তেখেতসকলৰো আমি চিৰিয়াছ চকুৰ প্ৰব্লেম বিভিন্ন জাগাত কমপ্লেইন পাইছিলোঁ আৰু তাকে আমি ভাবিছিলোঁ তেখেতসকলৰ কাৰণে কিবা এটা কৰিব পাৰে নেকি তেখেতসকলৰ এনেকুৱা অৱস্থা আছিল কি চকুৰ প্ৰব্লেম হৈছে চিৰিয়াছ অপাৰেশ্যন কৰিব লাগে পইচাও ইমান নালাগে 6-7 হাজাৰ টকা লাগে কিন্তু এই 6-7 হাজাৰ টকা দিও তেখেতসকলে ট্ৰিটমেণ্ট কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে মনত অলপ দুখ লাগি আছিলে যাতে আমাৰ অঞ্চলত এইবিলাক প্ৰব্লেমটো নোহোৱা হয় তাৰ কাৰণে ষ্টেপ ল'ম বুলি আগত পৰাই ভাবি থকা হৈছিল আৰু আজি ভগৱানৰ কৃপাত আমি এটা 11 জনীয়া দল ওদালগুৰিলৈ বডলেণ্ড নেত্ৰালয়ত পঠাবলৈ সক্ষম হৈছোঁ মই আশা ৰাখিছোঁ আশাবাদী কি তেখেতসকলৰ যিটো ভিজন তেখেতসকলৰ যিটো দৃশ্য যিটো শক্তি এইটো ঘূৰাই আহে আৰু তেখেতসকলে নৰ্মেল লাইফ জীয়াই থাকিব পাৰে। বডলেণ্ড নেত্ৰালয় যিটো ওদালগুৰিৰ ডক্টৰ তেখেতে যথেষ্ট এক্সপিৰিয়েঞ্চ ডক্টৰ আৰু আমি আশা ৰাখিছোঁ তেখেতসকলৰ ট্ৰিটমেণ্ট তাতে ছাকচেছফুল হয় অপাৰেশ্যন ছাকচেছফুল হয় আৰু তেখেতসকলৰ যিটো দৃশ্য তেখেতসকলৰ যিটো ভিজন ঘূৰাই আহে।